ni 다스바 세라 마사라 타비사 오하이 마 니는 와 타바이징을 알아주는 애가 와봐 가지가지 베가스나 롱하이 베프바디야오 증부를 베프바디 상피는 하늘에 आंबोथ' लासाव फैदोंबाबो आंनिखौबोथ' रेडि खालामखाथारनांगौ ना नोङो स' बेखौ वाटेभार फैसानिसो खोथा जायो नालाय आंबोथ' होखाबायना पेमेन्टखौ आयौ बिनानावमोन मानो बेफोरबायदि सानांगौ जाखो दे नै आं बानायखाबायानो आरो बानायनानै लाबोफाखादों आङो नोंसोरनो दिनै हरखाजोबथारगोन आङो आरो दिनै मोनसे थाबिसखौ गानगोन आरो बेखौ गानखांनायनि उनाव सप्तासेनि उनाव आरो गुबुन थाबिसखौ गाननांगोन दे होनबानो नोंसोर मेथामेटिक्स हाया गासिखौबो हाथारगोन सानखान्थि रोङैया गासिखौबो रोंजोबथारगोन नोंसोरो आयौ बारा फाग्लि जोमै आंथ' गिलायलांबायसै माबा हनै एकदम मानसिनि खर'खौसो लानानै फैदोंहाय मानो गिनांगौ जाखो माथोना नङाबाथाय बिदिनो जाथारहाय एखेबारे एसे हमथारो बाल गोसोफोरखौ ओमफ्राय एसे हमथानानै गोसोखौ हमथानानै थिग खालामनानै काट खालामनानै ला मोनथिबायना बेनि उनाव दसेनि उनाव जों थाबिसखौ मोनलांबानो सेस जाखाबायना गासिबो ओंखायनो एसे गिनायखौ हमथारो बाल नोंस्रा गिनायखौ सोंगासिनो फाग्लि मानै आंहा दुगैनांगौसो सानगासिनो दा दुगैनो थिनबा ओरैनोबा थाबिस गाननायनि सिगां दुगैथारनांगौनो ओंखायनो दा आयै बे गुसुआव दुगैनांगौबाथ' थैखागोनहाय मा सिलामाफ्रानो हाबसोजोबलायलायनाय जाखागोन बे नङा होनबा रायजोफोर नोंसोर गोसोआव बेफोरबायदि हराव दुगैनो हागोन ना हाया हाया नोंसोरो हो हायोब्ला गाहायाव कमेन्ट खालामनानै खिन्थाहरबानो जाबाय आबौ दाबो जानाङा बाल जि गुसुआव थाबाय थानो हालाहाय जोङो नै जाथारसै रेडि खालामबाय आङो दे र' नै सालुखौनिया जागाथारनोसै बे मंगला मंगली ला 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 मंगला मंगली hey सानखान्थि हानायनि जय जाथोंनि देरहागोननि ओम स्वाहा ओम नैबे गासैबो लेखायाव थानाय मेथामेटिक्सनि सानखान्थिनि गासैबो फर्मुलाया बिसोरनि खर'आव हाबजोबनायनि स्वाहा ओइ होनबाय थानाङा दे सिरि था साथामबो आवगायसो नांगौबाय दा आब' नांजाबाय जादोंनि आब' ओमफ्राय मानिथो दावगांबाय बियो इसेबां गिदिर आयै मानि दावगां जानांगौ जाखो आं इसेबां खस्थ' नागिरनांदों बियो नुबायना गोजौआव बिरनानै बेरायग्रा इगल राजानि एखेबारे दावगां बियो बेबादिनो इगला जेरै सेव होननाय बायदि सयथान जानानै बिरखोदावनो हायो बिराद पावारफुल जायो बेफोरबायदिनो नोंसिनि ब्रेनाबो पावारफुल जागोन आरो मिथिबायना नोंसोर फरायालासिनो थायोबाबो आंनि थाबिसखौ गानोब्लानो नोंसिना एखेबारे मार्कआ बिराद बुरजा फैखागोन नंखाथारगौ मा नंखाथारगौहाय आंनि बेफोरबायदिनि सायाव मानो बेफोरबायदि दाउट खालामनांगौ जाखो दाउट खालामाबा थाबिसा सलियानो मिथिबायना बिनिखायनो आङो गोख्रैनो होनखादों डाइरेक्ट फोथायथारनांगौ निमाहा होदो आब' जादुगरनि बिथाङा एखेबारे फोथायैनि थाखाय आरो बिथाङा लासाव फैनाय नालाय ओंखायनो माखासे खोथाफोरखौबो मिथिजोबा नालाय बिथांखौ निमाहा होदो दे जासिगोन दे नोंसोरो साफा ओरैजाय फैनो हासिगोन दे नैबे मालाखौ मोजाङै गानबानो जाबाय आयौ बारा बेथ' एम्फौ सिथ्र'सो माथो मानो गिनांगौ जाखो हो बेफोरबायदि गिनायखौ खारहोनो थाखायनो आङो नोंसोरखौ एम्फौ सिथ्र'नि माला गानहोदों मोनथिबायना बे एम्फौ सिथ्र'नि मालाखौ गानगोरोब्लासो नोंसोरनिया गिनाया खारगोन आरो जेब्लासिम गिनाया खारा आङो मोजां जानायनि थाबिसखौ हरनो हानाय नङा बेनिखायनो नोंसोरो गिनायखौ खारहोग्रोनानै लाजोबनांगोन ओइ फाग्लि गलापसि जोंनि बागखौबो बेफोरबायदि लाजोबसिगोन नामा फैदोहाय जोंहाबो गानहैनांसिगौ आब' स' बेखौ वाटेभार जों गिनायखौ हमथाथारनो हाबायहाय नाथाय मोनसे खोथामोन एम्फौ सिथ्र'आलाय हाइब्रिद ना मासो जाखो बेयो इसेबां गिदिर मानिफ्राय मोननाय नोंलाय जेसेबां एम्फौ सिथ्र'आ गिदिर जागोन इसेबांनो माने एखेबारे खाथिनायाबो बांसिन जायोनो ओंखायनो आङो बेसेबां गिदिरखौ नागिरनानै बेसे खस्थ'यै माबादों बेनिखायनोथ' आङो सप्ता मोनसेनि बारा लादों आंनो नागिरनायावनो मिथिबायना नुबाय आं नोंसिनि थाखाय बेसे खस्थ' खालामो बेखौनो नोंसोरो आंनो फैसा होनो बालायलायबावोमोन आरो दायो नोंसोरो थांनो हासिगोन दे थांनानै आरामैनो थाहैदो नङाबा नोंसोरखौबो न'आव नङाबा हस्टेलफ्राव नागिरलाबायगोन मिथिबायना जागोन दे आब' जों न'आव थांसै होमबालाय बा जादोगौनि माथो बिराद मोजाङै रोंथारबाय नोंबो बा दिनै माथो 30,000 खामायनो हाबाय माथो हरसेयावनो बा बिनिफ्राय मोजांसिन बिजनेस दंबावोहाय बेफोरबायदिनो खालामनानै माबा मोनसे खालामनानै जायाबानो उफाय गैथारला साख्रि बाख्रिबो मोनला बैसोआबो थांबाय नालाय आरो फिसायजोंबोथ' थांनानै थाहैफिननो हानाय नंला फिसायखौ गारनानै फैफिननानै बेखौनो खालामनांसिगोन आइ एम ए इन्डिपेन्डेन्ट वमेन होनो हानायनि नङाबा जानाय नंला वमेन नङाहाय मा फाग्लि आइ एम ए इन्डिपेन्डेन्ट गार्लसो आयौ बारा बिसोरथ' दाखालि आङो
지금 이거 이렇게 칸에 그래 부서 탄치는 마 뜬것이 좀 어커로 어이 말 장난이든 말 장난이든 ayo singra masih lihat kalian sekarang sedang lama hulama huwatan hinago apa nabi tidak pada hari saya sama sekarang seperti apa di kana mai sekarang sekamai sama hinago begitu sebenarnya mana nih hei tuali hei seni video kono upload kamu mah mana upload kamu lagi nih ada bisa kau kena ya apa beberapa nato kalam nanga YouTube saya lagi beberapa nato kalam nanga saya benar saya kusa langsung sini ada Maximum gue suka nang nang ini pas nang nang tapi dia saya sama saya sekian pas sekian ikare ke hika nih lah nang ini kare ke full setan nih honi yang itu balik sang kopi video kalam nang nih ada balik kalam nak tergan nggak sen nih biar kau satu baik mah ada lama sama dia boleh dikalam aku daman sudah video kalam lagi Sabai ta, ang hula ay jaman siko akay hinyaw kaya, menci pa na? Ay ni ko ang besi menci, ang kanin nasa ay jasa ay bulay le ni, mama zale bai ta, ada dami yang batai chicken lang yang pria nengko. Nang pa yalo sudah nang takalay? Seni video ko dili kalaman nih, ha? Salah sapri, angay seni video ko sa everybody video kau balik kalam lagi dan. Ada bisa ko kan heba, mana puluh kena video kalam lo, ikhlas naku ha? Kane ko fusa sa nang kau. Ada ang kau puluh sudah cikau kita nang lagi nang ha? Ada mo kan lagi nang ha? Maudan, kane ko na buku sa tanakaw na nikaw. Nay, mabay di mana? Oh, dah sabas din nga. Kaini takan YouTube at nga. San ko sa video kalam ay kalam nakalaga. Pare, video pare. Mobile pare ha? Mobile hot no ma tile kalam. No ba no ko kan ya zane. Oh, ba ha. Ko ka sabi na daw. Ang ko tuma ma kaya na video ko ko ka kaya kay ma ni pipiti kala kasna. Sabay. Ang ka rin pa siya ko ba? Kanin ko ba start kalam mo na kay New Year kay na ba? Ang pre, everybody mo ba sabay ma tile na daw ba kanin ya ne. Ay ko ba samkan. Ay, satu baik. Ada ice kla. Nange makalam sa deh, sang ni video ko bada kalam sa deh nama. Jol ti ko kren mobile ay thuna ni tilal kala. Nonga ko the card se jagan. Ana mobile na sa se na hai. Nonga ba ya ni tilal kalam na ko man sibe na. Ma sa ya ko pede ka so bain peden. Ay, priya, tu, wani fulis. Busan hai. Ay. Ye, nomor ko sa. Tu. Ada merah kasi. Kaya di kalam nang ko. Dini kunani. Sali, tai pani dali. Tai ni tani. Dui takani. YouTuber. Pulis pada kas ko sene. Ayo, abu bibari. Masa kan kali bi khonai. Adai. Sorry. Adai. Ai ma ba hai sani skwa. Mama ding hai. Adai. Boleh man sana ba hai. Adai ma. Seskoda nai puisa skoda nai dai. Boleh man sana. 진사이 그상부터 빨리 같이 밥 누구라 하이 구아 구석탄 안 타있냐 나이 우푼디 우푼다산 뭐 누구라 구아정 뭐 누구라 스커브라는 비리브로 사도 사로 하이시라고 타운 안타이 아버지 바리
नोंहाबो बानायनायनि इसिबां हराव मानो हारसिं थाबायनांगौ जाखो? हिनजावफ्रा ओरैनो सेफटि नंखाया होननानै मिथिखाबाय। दा सिखावफोर माबानायखायसो नङाबा सोरबाफोर बुद्रुनानै लाङोमोनब्ला मा जागौमोन बियो? औ आब' बिबारि, हिनजावफोरफ्रा सेफटि नङाना, बेफोरबायदि हराव बेरायजायाना। मानो इसिबां गोबाव बेरायनांगौ नोङो? दे दोननोसै जोङो। kelteng kalteng senene bro, kelteng kalteng senene bro, kelteng kalteng senene bro, kelteng kalteng senene bro. 사바나 뭐야? 마마 송구하이 kelteng kalteng senene bro. 나오랑 닮았대. 마마네 뭐야지라? 기발해. 이씨 끄덕끄덕 송든 내양해. 마트 송크. 아이 내비를 맞으시. 말랑 툭툭 하는 송조크. 오비에. 비교 오마 비구브라 오마 비구. 타일랜드 스타일은 내양해. 타일랜드 스타일 문치바나. 뭐라지라? 타일랜드 스타일. 아유 타일랜드 바일랜드 빌라이. 마바디 싸네네 마바디 사이. 마바디 잡아오는구나. 싸네네 나디. 비스바그 도자하이 비스바그 도자하이. 타오나 타와 싸네네 터지네. 농함라 산다자. 정홀에 송내오기야래. 너희 송는 장하습나고 비셔바가 뭐든 넣고이나이. 정홀에 송는 장하내오기야. 아래 런퍼 낭스구레 마나. 미디 소라내가 하네. 진노네 브라네. 앙나 송좀 가져올래. 앙나 송좀 가져올래. 앙나 좀 가져래. 낭스제 원생갔으나. 낭스 자로나. 누바이 내리면 저왕네. 마바가스네. 나치 송가스네. 아라내리면 저 송가스네. 마바 물만이 알진고 뭐이 가람가스네. 아파내리면 저 송가스네. 개발해. 마바고 마하는만 라이브이에 비티고 따오 마바고 오마 비티고 아파내리왕은 따오에 와스네. 하바 마트 미나 사라이. 마코사 트로노 사크. 이코는 사이 자자바는 사바이. 와 마트 그 타오 모름 타던네. ताउना दे रानसिगोन खोमालै माथो सेम गोमबाय दा खामगोनलै एसे थाल लायाबा अराबो ब्ला ब्ला थार खामालै लोगोफोर जों मोजाङै बिदिनो संनानै जाबाय थाखाथोंसो गुवाहाटियाव नैबे हांनायखौसो नायगासिनो बिराद गोथाव मोदोमबाय माथो वाय बिराद गोथाव मोदोमथारदों बैयो आयै मेजेमासो गलांजोब्बाय खोमाहाय हाङै मा गलांनो जाम्बिलाय बेफोरबायदि गलांनानैसो गोथाव जायो आरो मेजेमासो गलांजोबनो होनबावदों आय दानसारां मा खाथियाव थांबाय थादों नोङो दा साखिजोबनानै फोजोबजोबनानै दोननो नागिरलायबाय नामानो आरे मा खोथा जाखो बियो मा खोथा जाखो ओइ सानजा खुगाखौ माथो बा हिनजावफोरनि बायदि प्लां प्लां फिदिंथारो माथो साला गैया साला हारा गैया होननानै बेफोरबायदि फिदिंबा जायालै मिथिबायना नोंना हुदाबो दंना बिफोरा गुवाहाटियाव थाहैनानैबो सोलायथाराखै माथो मारैथो सोलायनो हानो बाल गुवाहाटियाव थायोबालाय गामिनि जाखाथारोहाय मिथिबायना बे देरखा लावखा थांनायासो बेफोरबायदि सोलायहैनो हायो देरखा लावखा थांनाया बे उन्दैफ्राव थांनायफ्रासो सोलायहैनो हायो बे देरखा लावखा थांनाया बोरायखानानै थांनायालाय बहा सोलायहैनो हानो माथो बेफोरबायदिसो बुजिनांगौ दा मालै गयदा खालिसन सैमानसो नामाब्रा नोंना गन्थङालाय माथो मोनामहैनानै फैबाय है फाग्ला मा बेफोरबायदि हेदबायबायनांगौ जाखो जानला मोनलानो गोदाव सोराव आंना गन्थङा सैमानि ना मावजिनि ना नेवलायनि ना जिबौनि ना मानि बेफोरखौ सानबाय थानांलालै नोंस्रालाय खैफोदाव दङ गोख्रैनो फै मा जादों आंना आबा मोनथिङा माबा मिथिबायना एखेबारे बिउटि फैदोंना बिउटिया सिखा बेसेबा गोलावखौनो नोंस्रालाय गोदनायाव होनानै दोनगासिनो मा नंथारगौ नामा कालिचरन मा नंगौसो बयबो नोंस्रानियाबो खानानै गामिनि मानसिफोरखौ लेंहैगासिनो आरो गामिनि मानसिफ्राबो ज' जागासिनो थ' थाबैनो गोख्रैनो ओइ फाग्ला माखौ गल'ल नायबाय थाखो थौदो आंना फिसाया आयै मोनसि दस्थि बेदरखौ खोबना दोनलाय नोङो जों थागासै नै बाबु सना मानो गाबगासिनो नोङो मानो बेफोरबायदि खालामगासिनो जों सानैजों ओंखाम ओंख्रि गेलेनांगौ ना हो ओंखाम ओंख्रि गेलेनांगौ आरो मानो बेफोरबायदि
नंमारगौसो मानसिया फाग्लि जामारबाय माथो मा खालामनांगौ जाखो बे आयै सिखाफ्रा बोरैबा थागोदनो बबाव मा जानांगौलै बियो ओइ लोगो नोंथ' आंजों गेलेगोन होनदोंमोन ना मानो गेलेया जागोन नोङो आं मिथिखाया गेलेखानांगोन आंजों बुंलाय लोगो नोङो आंजों गेलेगोन होननानै मानो बेफोरबायदि खालामा गेलेखानांगोनहाय आं मिथिखाथारा गेलेनांगोन नोङो आंजों ओइ खेला दा खालामलै मोनथिबाय ना अननानै जोंना बिखा बिखा सम्फ'आनो गलांजोबसै गेब्रुजोबसै मिथिबायना बिउटि नों मा हाराव देखायफैगासिनो हो आंनि खाथियाव नोंखौ आङो दहायनो होनखादोंमोन ना रावबो जों सानै गेलेनायखौ दिगदार खालामनाय नङा होननानै